बवा लांसिगोन नै सान्दियारानि हेल' लोगोफोर जोंनि बिगेल चेनेलाव बरायहरनाय जाबाय ओमफ्राय दिनै भिडिअ'आनो जाहैबाय जोंना दिनै फेमिलि ब्लग लाबोनो नागिरदों जोंना खामानि जागासिनो ओंखायनो भिडिअ' लाबोनो हायाखै ओमफ्राय दिनै जाहैबाय जोङो अन्थाइ थिखोनो नागिरदों ओमफ्राय बि अन्थाइ थिखोखांनानै जोङो मोनसे फिसा पार्टि जानो नागिरदों थ' नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा भिडिअ'खौ जोबजासे नायबानो जाबाय थ' लेट्स गो भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै बेयो जाहैबाय बोरमा बेदर फाइनालि लाबोखाबाय नै बोरमा बेदरखौ बाबाया ओमफ्राय दा बाबाया गोदागासिनो नै फिसा फिसा गोदानो नागिरदों ओमफ्राय नैबे आथा जाहैबाय जोङो रुटि बानायगोन रायजो राजा नोंथांमोन दिनै जोङो खामानि जोबनायनि बोरमा बेदर जानो नागिरदों नै बोरमा बेदर गिदिर गिदिर गोदायो नालाय ओमफ्राय बेखौ गोदाफ्लेनांगौ आरो रायजो राजा नोंथांमोन बोरमाया खिन्थु फान्थासो सान्दियानो जायो मोदोमखौ इग बिरानि बानायनो नागिरदों दानिया नै बेदरखौ सुनोसै लोगोफोर दा जानोसै नै इग बिरानिखौ दा जासिगोन नासा जाखांनानै खामानि मावनोसै आरोना दानिया होबाय संख्रि दानिया होगोन हालदै दानिया होगोन चिली पाउडार दानिया होगोन मटन मसाला दानिया खोबगोन बे दैखौ फोरानग्रोनोसै ओमफ्राय उनाव होनोसै दै फाइनालि दालिया मोनबाय बोरमा बेदराबो मोनबाय नै दानिया रुटि सावसिगोन लोगोफोर जोंना खामानिया सुरु जाबाय फाइनालि ओमफ्राय जों दा मावगासिनो आरोना नै दा जिसिपियाव बेनिफ्राय हखांनानै जिसिपियाव हरनांगौ आरोना ओमफ्राय बेखौ गारनानै आरो फैफिनबावनांगौ नै जा बुरजा गोलैखादों बे बेलनिफ्राय थांनाया गोलैजोबो आरोना अन्थाइआ ओमफ्राय नै बे साइडथिंजायबो दङ नै बे साइडआव नोगोद दङ नै जा ओमफ्राय आरो सिङावबो नै नोगोद दङ नै सैमा उन्दुलायो जोंना थान्दा लाखे लांसिगोन नै सान्दिया मोनसे जाजेनबाय ओमफ्राय लोगोफोर जोंना खामानिया जोब्बाय ओंखायनो जोङो मेंनानै जोंहा ओंखाम जाहैनोसै ओमफ्राय दा सोगथिया थांजोब्बाय नालाय ओंखायनो दा सोगथिया जाफिनसिगोन जोंना पार्टि जानानै थ' लेट्स गो
Utsya होबाय जानाया ओंखामबो लगायबाय बह नालाय बेदरखौ जाना जाया ओइस ओइ आयौ देन्जार होबाय ओमफ्राय माथो बेम्बुखौ होबाय जानाया थोरसि जा गिदिर दुनियानि देरसिन थोरसि लायो बेयो ओरैनो बेनै फिसासो आंनाबो फिसासो बेहाबो फिसासो नैबे दालि नैबे रुटि बे बानलु सामब्राम दिनैनि पार्टि फिसा खामानि जोबनायनि पार्टिया लोगोफोर नाय नोगोद जायो बियो फेभरेट माटन बेबो देन्जार जायो निजेम जाबाबो फुंनो रोङा रानदोंआ होबाय हनै बेखौ देनगारसो दुनिखा जानायाव देनगार जाखायो लाय होबाय आरो लाय फैनि फरायनो वाव ले इन्टारनेट आयु लुबैसिगोनसो नामा दिनैनि ओंख्रिखौलाय आयु बरिया जानायाव देनगार जाखायो बोरमानि मादाव नैबे गिलाखौ जा लोगोफोर गिला बोरमानि गिला लोगोफोर नाय बरिया साख्लासोंबाय आयु मेकआप थांबाय बे बानलुखौ बाबाया जाजोबगोन मानो होनबा जा थेर'था बे बानलुआ फिसा फिसा जा गोसा जायो How